गामिनिफ्राय 3 किल'मिटार गोजानाव बर' न'खर मोनसे दङ बे न'खराव बैसागु रंजानो थांगासिनो लामा लामा थाबायलांगासिनो गामिनि आदै मादै आबै आबौ रायजो राजा फंबाय बिनानाव गथ' गथाय बोराय बेन्थ रंजालि बैसागु मोसानो थांगासिनो 3 किल'मिटार गोजान जायो दे गामिनिफ्राय ओमफ्राय बे 3 किल'मिटार गोजानाव न'खरसेल' बर' ओमफ्राय दा जों थांगासिनो गासैबो ज' थांगासिनो फैयो जों दा सफैबाय नैबेहाय माने गामिनिफ्राय 3 बा 4 किल'मिटार गोजानाव नैबे न'खरसे दङ दे बर' न'खर आरो बे ओमफ्राय दा नैबे न'खराव फैदों बे जाहैबाय फैनाय लामा ओमफ्राय लाइन फैगासिनो दं आरो थाबायनानै फैबाय ओरैबायदि गोजान माने हिन्जावसाफोरा मिनियोलाय ओमफ्राय न'खरसेल' दै आरो बेजों माने जेबो गामि गैला नैबे दैमाबालि थुरिबारि खासिबारि नांदरबारि एलाबारि दै ओमफ्राय एखेबारे आगोमा बिगुमा न'खरसेल' थ' बे न'खरसेयाव फैदों आरो जों दा बैसागु रंजालांसिगोन बैसागु रंजानाय नालाय आरो गामिजोंनो गोरोबना थाफायो गामिसेनिनो मानसि ओरैबायदि अबस्था गाज्रि थेवब्लाबो माने रायजोजों थाफायो रायजोफ्राबो गोबां माने सापर्ट खालामो आरो नांगौ बायदि समाव ओमफ्राय दा नैबे न'खरसेया आं न'नि एसे अबस्थाफोरखौ खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबाय था दा मोसाग्राफ्रा सफैजोब्बाय होननानै फैगासिनो दङ लाइन फारि फारि फैगासिनो Kau jadi biar macam kami sini tidak nak main.